नै बिथांमोना फैयै फैयै दा जोबथा सरखार जाबाय माने बिथांमोना दा बुंनो थाङोबा मोनसे हस्पिटालनि आइसिइउ आवसो दं आरो दिनै बे समाव फैनाय समावसो बिथांमोनहा माने सोरखौबा जिउ सोनो साननाया माब्लाबाबो जाया आरो नङा होमबा दा दिनैसिमबो जोंनि हारिनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय सेंसन जानानै फैनाय रांफोरा दिनै स्टेट गभर्नमेन्टआव फैनानै हमथाजायो जोंनि नामाव स्पेसियली फैखानाय रांफोरखौ जोङो बर'नो बख'नो थांनायावबो जोंहा गोबां माने जेंना जेथोखौ जोङो माने फेस खालामनो गोनां जानानै फैयो 125 Amendment of the Indian Constitution जोंनि नैबेवहाय ट्राइबेलफोरनि थाखाय लागु जानो थांगासिनो दं दा बे लागु जायोब्ला बेवहाय मेरिट्स आरो डिमेरिट्स मा दं नोंथाङा फंनैसो फोरमायहरदो बिनि उनाव नोंथाङाबो फंनैसो फोरमायहरदो दामाखा जागोन भिडिअआ गाइस नायलांबाय था जोबजासिम नायलां नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो नैबे बिथाङा फोरमायगासिनो दं आरो नैबे बिथाङाबो फोरमायगासिनो दं दे दा 125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनैसो मानो बेफोरबायदि सोंथिया बेरखाङो फार्स्ट अफ अल दिनैसो मानो जेराव BTR एग्रिमेन्टआ दिनै 5 years अलरेडि कमप्लिट जालांखाबाय आरो बेराफारसेथिं प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननाया 5 years कमप्लिट जानो थांगासिनो दङ आपकामिं दा 2025 मायथाइनि 31st मार्चनि उनावहाय बिथांनि गभर्नमेन्टनि माखासे पलिटिकेल पावार थाहैनाय नंला नाथाय दिनैनि बे समावसो मानो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै जोंनि BTC एसेम्बलि सिङाव रायखांनाय मानो जों नुनो मोन्दों कुइसना बेसे बेरखाङो दिनैनि बे समाव आरो थांनाय माखासे बोसोर सिगां मानो बेरखाङाखैमोन दिनै माखासे बेफोरबायदि जोंनि ट्राइबेल हारिनि बा स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि मोन्थाइफोरखौ लानानै मोनसे लास्ट स्टेज जोबथा स्टेजाव फैयै फैयै जोंनि बर' माहारिनि फिसाफोरखौ थगायनो नाजानाय माखासे पलिटिकेल प्लेन पलिसिफोरा एक्चुअलि जोबोद लाजिथावनासो बाथ्रा जानानै फैदों दा बेराफारसेथिं 125 एमेन्डमेन्टखौ लानानै जों जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनो थाङोब्ला खालामनो हायोब्लाथ' जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा जेराव स्पेसियेलि जोंनि थाखाय जायफोर माने रांफोरा बाजेटफोरा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै फैयो जोंनि थाखाय सेंसन जानानै दा दिनैसिमबो जोंनि हारिनि थाखाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय सेंसन जानानै फैनाय रांफोरा दिनै स्टेट गभर्नमेन्टआव फैनानै थाफैयो हमथाजायो दा जेनेबा जोंनि हारिनि मुङाव जेसेबांखिनि रांफोरा सेंसन जानानै फैयो दिनै आसाम स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव माने हमथाजानानै दोनजायो दा जोंनि नामाव स्पेसियेलि फैखानाय रांफोरखौ जोङो बर'नो बख'नो थांनायावबो जोंहा गोबां माने जेंना जेथोखौ जोङो माने फेस खालामनो गोनां जानानै फैयो जायनि थाखाय जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि थाखाय जाखिनि खामानिफोरखौ जों माने मावफुंनानै लानो हाथावना बैफोर खामानिफोरखौबो जों माने मावफुंनो हायाखै कारना बेनो जोंनि बर' हारिनि स्पेसियेलि मोनखानाय जायफोर पेकेजफोर बै पेकेजफोरा माने स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव माने हमथानानै लाजानानै दोनजायो आरो बैखौ बर'नो थांनानै गोबां रोखोमनि पलिटिकेलि माने फेस खालामनो गोनां जानानै फैयो प्रब्लेमा बेनो दा नोंथाङा बे 125 एमेन्डमेन्ट अफ दा इन्डियान कनस्टिटिउसन बेनि सोमोन्दै जों बर'फ्रा बा ट्राइबेलफ्रा माबादि BTC आव लाब जानो थांगासिनो दं बेनि सोमोन्दै फंनैसो नोंथाङा फोरमायहर आच्छा बेखौथ' आं बारा बुंनो सानला एमेन्डमेन्टनि सोमोन्दै नङा होमबा जोङो दा माने डाइरेक्टलि जों नुयो आरो नङा होमबा जोङो सुक्ति जानायनि जेनेबा माखासे समनि गेजेरावनो बेफोर इमप्लिमेन्ट जानांगौमोन नङा होमबा नाथाय दिनै बिथांमोना फैयै फैयै दा जोबथा सरखार जाबाय माने बिथांमोना दा बुंनो थाङोबा मोनसे हस्पिटालनि आइसिइउ आवसो दं आरो दिनै बे समाव फैनाय समावसो बिथांमोनहा माने सोरखौबा जिउ सोनो साननाया माब्लाबाबो जाया आरो नङा होमबा दा जोङो बेखौ जोङो डाइरेक्टलि जों नुयो बे मोनसे पलिटिकेल आरो माने राजनितिनि बारहावा आरो बे पलिसि मोनसे औ पलिसि बेयाव जेबो गैया माने जेखि माने फिदिंनानै बाथ्रा बुङा मानो बे माने बिथांमोननि जेनाखि सरकारा जोबखाबाय दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो फोथायला जिहेतु मावनांगौ समा बिथांमोना बारग'लांबाय
दिनै बिथांमोना भेलिडिटियानो जोब्बाय नङा होमबा Yes. दिनै आपडेट खालामबालाय मा जाबावनो जोब्बाय जोब्बाय दा आङो बुंबाथ' गोबां बुंनो हायोमोन गाइस अब्लाबो माने बारा बुंला भिडिअआवबो गोसोम गोफा जाला जोब्बाय नङा होमबा मोनाबायबो नालाय दे थेंक इउ ब्रादार्समोन बरिया भिडिअखौ बावनो दोनथ'बाय बेबादिनो नेक्स्टआव फैबाय थानाय इयुनफ्राव नोंथांमोना बेबादिनो हिट बरिया भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन बेबादिनो नोंथांमोना जेब्लाबो जोंनि चेनेलफ्राव एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय